दाना हौवा गोदाना गोमाबाय आयु खोनानानै दुखु मोनबायहां मा जाबाय थायो बे सोमस्रिना दोथ'दे दसे उनाव फन हरफिनगासिनो आं नोंनो हांग्रिमोनदि बेग लानानैलाय बहा थांनो नागिरखो थांगोन जेराव मेरावनो जेराव लामाया जोबहैयो बेयावनो थाहैगोन ओह बिदिब्लाथ' बिराद गिदिर जाथाय जादों नङासै हांग्रिमोनदि देलाय खोन्थालाय मा जादों आंनि जानाय जायखौ मिथिनानै नोंलाय मा हेफाजाब होनो हानो आंखौलाय ओह हांग्रिमोनदि खेबसेल' खोन्थानानै नायना आं हेफाजाब होनो हायो ना हाया नायनि ओमफ्राय मा होनखो नों दाउसि देलाय नों आंखौ हेफाजाब होनो अब्ला खोनासं बुं अमा राजानि गोसो गोरबोआव आंनि मुं लिरनानै होनो हागोन ना अमा राजानि गोसो सिङाव आंनि जायगा आवग्रिनानै होनो हागोन ना नों अमा राजानि गोसो गोरबोनिफ्राय बिनि मेलेमनिफ्राय सोमस्रिनि सावगारिखौ बोखारनानै होनो हागोन ना नों बावगारहोनो हागोन ना नों हायोबा बुं ओह हांग्रिमोनदि नों बिराद सुइट अमा राजाया नोंखौ मोजां मोनाब्लाबो हिनजाव महरै दोनदोंथ' समाजनि नोजोराव हिनजाव महरै सिनायथि होदोंथ' बेनिखायनो नों अमा राजानि हिनजाव महरै नोंहा मोन्थाय दङ अमा राजाखौ अरायसम गावनि खालामनो मिन्थिबाय आरो माखासे मोन्थायफोरखौ जों हारसिङै मोना सेनानै लानांगौ सेनानै आंनि बाथ' जाय मानसिखौ आं मोजां मोनगोन बियो थांनो लुगैयोब्ला थांनो होगोन जुदि लामा ससेनिफ्राय गिदिंना फैफिनाब्ला बेखौ नागिरगोन आरो बरबाद खालामगोन बेनिखायनोथ' बुंदों आं माखासे मोन्थायखौ सेनानैसो लानांगौ आरो नोंहा अमा राजानि सायाव मोन्थाय दंखायो आरो दाबो समा बारा गोबाव जायाखै सोमस्रिया हाबा जाथ'वाखै नङाबा अमा राजायासो हाबा लाहैगोन थां सोमस्रिखौनो बुंहैथां नोङो मा बुंहैयो नोंनि गोसोसै आरो अमा राजाखौ गावनि खालामदो इसेबां गोरलैयै जेनो नामा जेननाङा नाथाय नुथाय जेबो गैया आं होनखाबायानो दानि जुगाव गावनि थोरसिनि ओंखामखौ रावखौबो जाहोनाङा थोरसिखौ गोरा हमथानानै लानांगौ मिन्थिबाय आच्छा दे बाय दाउसै देलाया सैथोखौनो बुंदों गावनि थोरसिखौ आजिखालि मोजाङैनो जोथोनै दोननांगौ नङाबा सिखावफोरा मालायनि थोरसिखौबो खावनो बारा गोबाव नाङा आंबो सोमस्रिनि हाबायावनो थांनि माथो हौवा गोदानानो दाबो मोनफैला जानो मा जाखो इसिबां गोबावनो मा होनखो हौवा गोदाना गोमाबाय दा आं आंनि फिसाजोखौ मा बुंनांगौ जाखो लानानै फै हौवा गोदानखौ जेरैखि जायाबाबो हाबानि टाइमाबो जोबलाय लांनोसै बारा गोबाव गैला 10 मिनिटल'सै आइ सोमस्रि गोसोखौ सेफायनाङा हौवा गोदाना फैगासिनो हागोन आफा हौवा गोदानाबा बहा दंमारो आं आंनि फिसाजो सोमस्रिखौ बोरै बिलाइ हरनो हाबावनो माथो जाबाय थाखो हौवा गोदाना बायो र' सन्थुला बमब्रममोनखौनो एसे खबर लानो होनां सानस्रि हांग्रिमोनदि नों औ आं नोंजों रायलायनो हागोन ना एसे आर्जेन्टमोन औ बुं एसे आन्दोआव थांनानै रायलायहैनि नामा बेयाव मानसिफोर दंसोयो जागोन दे हांग्रिमोनदि आयौ बेहाबा मा रायलायनो फैलायखोहाय नोंसोर थाथ'दे आं रायलायना फैनि बेजों माथो दाबो हौवा गोदान लागोआनो सफैला इसिबां गोबाव जाखो हाबानि टाइमाबो बारग'लांनोसै नोंथां हाबाखौ माबार होनांसिगौमोन बारा टाइम गैला आरो हौवा गोदानाबो माथो दाबो सफैला औ नोंथां हौवा गोदानानो दाबो सफैला बेखौनो सिन्था जागासिनो आं मा जाखो खबरबो गैया माथो जेबो खोनासं बे बाराव सोमस्रि फिसाखौ हाबा होनो हायाबा बिनि हाबानि लग्नआ मिलायनाय नङा बोसोरनैनि उनावसो जागोन बोसोरनैनि उनाव औ सोमस्रि फिसाखौ दिनै हाबा होनो हायाब्ला बोसोरनैनि उनावलागै नेनांसिगोन मानो होनोब्ला बिनि ग्रहआ दिनैनि थाखायल' बिनि लग्नआ मिलायो मा जाबावगोनलै दस्ति बेनोथ'लै दा आं बेखिनियाव दा सोरखौ मोनबावगोन आं आरो आंनि फिसाजोनि मान सन्माननि खोथा दं आं दा सोरखौ मोनबावगोन आं बुंलाय सोरखौ मोनगोन आं हौवा गोदान महरै सोरखौ मोनब्रबगोन आं मोनब्रबा मालाय मोजां हौवा जागोन ना जाया बेखौ बोरै मिन्थिगोन आं जायखिजाया बारा टाइम गैला 10 मिनिटल'सै माबार खालामदो आं नेगासिनो दं मन्दपआव मा जाबावगोन आं दा फिसा सोमस्रि मा जाबावगोन नोंखौ आं बोरै बिलाइ हरनो हाबावगोन नोंनि हाबाखौ बोरै जाफुंहोनो हाबावगोन आं फिसा सोमस्रि सोरखौ मोनबावगोन आं बे समाव नोंनि थाखाय हौवा गोदान दस्तिलाय मा नोजोरै नायदोंलै नोङो गिनो ओंखारोलै आं बिदि नायबा सोमस्रिनि हौवा गोदान जादोब्रा दिनै साला हामा इदि होननो जादोब्रा ब्रह्म जादो सोमस्रिया गाज्रि सिख्ला नङा जा
आं सोमसिखौ बिनानाव नोजोरैसो नायलै आंनो अनदोब्रा दस्ति अनदो सोमसिया दिनै हाबा जानो मोनाब्ला 2 बोसोर नेबावनांगौनो देब्रा नोंनो गैयालै बिदि आं सोमसिखौ बेलेग नोजोरै नायथाराखै जायालै आं हाबा खालामालै नोंनो खालामनांगौबा आंहा गोसो गोरबो खनो दुमफाव दंखायो नालाय आंनो दुमफावखौ गोसो सिङाव मोजां मोनबाय थाब्रा मोनलायनांथारगौ बे खोथा नङाना है थार गोसथोलायनायफोरा मोनलायलायखायानो नारे बाबा ना खारबायसो दा आंनिथिंसो ज्राव जायाथ' हांग्रिमोनदि माबा खोथामोन सोमसि नों जोबोर समायना आं बुजियासै नों मा बुंनो सानदों सोमसि आंबो नोंबायदि समायना जानायमोनब्ला आंखौबो जानांगौ अमा राजाया जोबोद गोसो थोगौमोन हांग्रिमोनदि नों जोबोर समायना सोर बुंदों नोंखौ समायना नङा होननानै आं नोंबायदि समायना नङिखाय अमा राजाया दिनैसिम आंखौ मोजाङै नायाखै अमा राजानि गोसो सिङाव आं दासिमबो जायगा मोनाखै आरो अमा राजानि गोसो सिङाव नोंसो जेब्लाबो जायगा आवग्रिनानै दोनगासिनो मा आं बुजियासै नंगौ सोमसि दासिमबो अमा राजाया नोंखौ मोजां मोनो दासिमबो नोंखौल' हास्थायो मोनबाथ' बियो नोंखौ हिनजाव गदायसो लानो नागिरबावो अन्नानै नैबे हांग्रिमोनदिनि गोसोखौ बुजिनानै अमा राजाखौ आंनो होदो सोमसि आंनो होदो अमा राजानि गोसो सिङाव आंनि जायगा आवग्रिनानै होदो आं अमा राजानि हिनजावबाबो नामावल' हिनजाव ना अमा राजानिफ्राय मोजां राव मोनदों ना अमा राजाया आंखौ गावनि हिनजाव बायदि आंखौ गावनि गोसो सिङाव जायगा होदों आरो आं अमा राजाखौ गारनानै बहा थांनो न'नि अबस्थायाबो जोंहाना आइ आफानि न'नि अबस्थायाबो मोजां नङा आं बहा थांनानै मा मावनानै जाहैनो आंहा एसेबां रोंगौथिबो गैया लेखाबो बारा रोङा आङो आं मा खामानि मोननो दे आरो हौवा गैयाबा हौवा गैयै हिनजावफोरखौ मानसिफ्रा माबायदि नायो मा मेगनजों नोजोर होयो मिथियो दा नोङो सोमसि हांग्रिमोनदि दागाम आं अमा राजाखौ मोजां मोनलाथ' गोदोसो मोजां मोनोमोन आरो दिनैथ' आंनि हाबासो हाबानि दिनाव आं बोरै अमा राजानि खोथा साननो बुंलाय नों सानाखै बेखौ आं मिथिगौ नाथाय अमा राजाया दि नोंखौसो मोजां मोनो आं दासान्दियाव नोंखौल' गोसोखांबाय थायो बेनिखायनो थाब हाबा जादो नोङो सोमसि थाब हाबा जादो जिंगारासै हांग्रिमोनदि अमा राजाखौ आं नोंनिफ्राय मालाबाबो गोजान खालामा अमा राजाया नोंनिखा नोंनिनो जाबाय थागोन अन्नानै अमा राजाखौ आंनि खालामनानै होदो मालाबाफोर अमा राजाया नोंनि सिगाङाव गोसोनि खोथा बुङोब्ला नों खोनासंना हांग्रिमोनदि आं मालाय बुजिया आरो नोंस्रा संसार जाखाबाय आं अमा राजाखौ बुजायखायो आरो अमा राजाया नोंखौ मोजां मोनगोन हांग्रिमोनदि नों सिन्था खालामनाङा साननैसो अमा राजानो टाइम हो अब्लानो अमा राजाया लासैनो नोंखौ मोजां मोनगोन मालाबा जों एसे समबो होनांगौ मानसिनो गोसोफोरा मोजां जानायनि थाखाय हरखाबनो मानसिनि सायाव नारसिनबाय थायोब्ला बोरलाङोसो मानसिया बेनिखायनो अमा राजानो एसे टाइम हो सम हो अब्लानो नोंखौ मोजां मोनगोन बियो आंखौ गाज्रि दामोन सोमसि नाथाय आं मा खालामनो आंदि अमा राजानि हिनजाव हिसाबैनो थानांगोन आङो नाथाय अमा राजानि गोसो सिङाव जायगा मोनाब्ला अमा राजाजों थानानैबो मा लाब बेनिखायनो नोंखौ बुंनो फैदोंमोन गाज्रि दामोन सोमसि आंखौ गाज्रि दामोन मानो गाज्रि मोननांगौ जाखो मोना गिनाय थाखायो बयहाबो गिनाय थायोब्लासो माखासे बेसादफोरखौ गिनानै गावनि खालामनानै दोननो हायो गिनांगौबो हांग्रिमोनदि जेबो नङा दे आं जेबो साना थारैनो नों जोबोद मोजां सोमसि बेनिखायनो नोंखौ अमा राजाया दासिमबो बावनो हायाखै नोंबो जोबोद मोजां हांग्रिमोनदि अमा राजायाथ' जोबोद लाकिसो नोंबायदि बिसि मोनदों आरो आं मा बुंबावनो दे थादो आं थांनोसै हाबानि थाखाय गोजोन गाहाम हामलायनाय थाबाय नोंनिसिम सोमसि इसोरा नोंखौ अराय बोर सारस्रिथों नोंखौबो इसोरा अराय बोर सारस्रिथों अमा राजा मानो बिदि नोङो जेब्लाबो नोंनिफ्राय गोजानाव थानो नागिरो आं अब्लाबो नोंनि खोथानि सोमोन्दैनो आंनि खाथियाव मोनसे ना मोनसे खोथा खोनाफैबाय थायो आंनि गोसोखौ मानो लोरबां खालामसिनो नोङो अमा राजा मानो बेबायदि नोङो अमा राजा आंखौ गोजानावबो थांनो होआ गावबो लानो हाया माबायदि समायसायाव गोलैखाङो माबायदि अलखदाव ना सिखारनो हायो ना जिरायनानै थानो हायो हे इसोर नोंनि आखायावनो दैथायना होबाय आं आंनि जिउखौ नों बबे लामाथिं लाङो बिथिंनो थांनोसै आङो
मा खालामनांगौ जाखोब्रा बे हौवा गोदानखौलाय टफि बसआबो बहाबासो गोमाना थाहैबाय माथो बेखौनोथ' आंबो सानदों दा मा खालामनांगौ जाखो बे हौवा गोदानखौ प्लिज फंबायमोन आंखौ अननानै हगार हरदो आं हाबायाव थाबैनो सहैनांगौ अननानै आंखौ हगार हरदो रलै टफिराम बसनि जेबो खौरां मोनाखै नोंखौ बोरै हगारनो जोंलाय अमा जा आं जाबाय अमा राजा बयनोबो बिफा हौवा गोदानखौ गोख्रैनो हगारनोबा हगार नङाबा नोंनि मेगन थाइनैखौ बख्ल'नानै मार्बल गेलेगोन आं मार्बल टफिराम बसनि थिननायसो जों टफिराम बसनि थिननायखौ फेलें खालामनो हाया जिउ बावगोन थेवबो टफिराम बसनि थिननायखौ जों फेलें खालामा बिराद अन्ध भक्तथार नामा नोंसोरखौ र' आं 3सिमल' सानगोन 1 2 3ल' सानगोन बिनि गेजेराव नोंसोरो हौवा गोदानखौ हगाराबा गवा आंजों हेगारना होदोलै हेगारना होदो 1 2 र' हेगारना होगोन माबा थेंक इउ स' माच अमा राजा थेंक्रु थेंकारा होनबाय थानो हागोन उनफ्राव थौ माबार सोमसिया नेगासिनो टाइमाबो बारा गैला थौ बिदिब्ला नोंसोरखौथ' आं गारनायाव गैखाया जेलावसो सोगोन आं नोंसोरखौ जेलाव साला टफिरामनि खिथु सोलाग्राफोर बोरो नोंसिना गारिया बोरो ओइथिंजाय बाहेरावनो पार्क खालामना दोनदों बाहेरावनो दङ साला सुवा थां हौवा गोदानखौ माब्बार लाना थांनोसो नङाबा जानाय नङा मासे जारला जाखोलै दालाय गारिबो गैया माबो गैया माब्रै थांनांगौ जाखो रजे मा रोदा सुबाय थाखो मानसिया माबार थां नङाबा हाबाया केन्सेल जासिगोन नोंसोरना अमा राजा जेसेबां बोखारना थाङा मानो आं हाबासिम सहैनाय नङा अमा राजा माबा मोनसे खालामनांसिगोन थाब सहैनायनि थाखाय मा खालामनाया गाहाम जागोन आइला गराय फाख्रि मारबाय नों आंनि सना गराय फाख्रि मासि मोजां लिरदों गराय फाख्रि रजे गाखोदो थेंक इउ नोंथां अमा राजा बादो बेफोरखौ बादो जायखिजाया हाबा थिलिसिमल' सहैनांगौ थौ आरो मोनसे खोथा रजे सोमसिखौ जेब्लाबो खुसियाव दोनबाय था दुखु होननायखौनो सिनायनो होनाङा बेखौ खुसियावनो बुंफबनानै दोन बेखौ खुसिजोंनो बुंफबनानै दोन जागोन अमा राजा आं सोमसिखौ आंनिफ्राय हानायमानि जेसेबां खुसियाव दोननो हायो आं नाजागोनल' नङालै नाजागोन होनबा जाया दोनथारनांगोन नों सोमसिखौ खुसियाव दाउ गराय फाख्रि थौ सन्थला उफाय गैलाहाय दा बेफोरबायदि हौवा गोदान सफैयाबा सोमसिनिबो मान सनमान थांगोन ना दे नोंनो जादो दे सोमसिजों फिसा आं आंनि फिसानि दुखुखौ नायनो हानाय नङा बेनिखायनो अननानै नोंनो सोमसिखौ हाबा लादो सोमसियाबा आंखौ फसायगोन ना फसाया सोमसिनाव सोंदों नोंसोरो सोमसिनाव आंनावलाय मा सोंबावनांगौ आरो आं नोंसोर जि खालामो बेखौनो खालामनोसै आरो नै सन्थला सोमसियाबो राजि जाखाबाय दे हौवा गोदाननि ड्रेसफोर दङबा गानहोदो र' आं लायनानै फैनि आंनाव दङ सन्थला सानै हयै खामानिफोरखौ मावबानो जाबाय आंलाय मा साननांगौब्रा दुमफाव आं माबा मोनसे साननांगौबा माबा मोनसेसो जानानै होयो हांग्रिमोनदिजों हाबा जानो खोन्थाबाय अमा राजाया हांग्रिमोनदिखौ गावसो लाबायब्रा हौवा गोदाननि ड्रेस गानहोलायनानै आंखौ साला सुवादा ओमफ्राय मन्दपाव हाफांजों जिरायलायनो मोनबाय आं दसे सम नारजिबो साला हिर' बायदि फैनानै हाफांखौ लानानै थांबाय दाबो बिदि जाबायलाय दे जाला दे एबार जाला एबारबो जुदि मन्दपनिफ्राय लासै जानांगौबा नोंखौनो हाबा खालामगोन आं दंफाव नोंखौनो जागोन ना मा गोदाव सोरावबायलाय गोदाव सोराव नङा नैबे सन्थलायाबो फालांगि मावनानै बिजनेसनि खोथा रोंदों मिथिबाय बुं आं सोमसिखौ मोनाबा नों आंजों हाबा जागोन जाया नों जागोन होनबा जों सोमसिजों हाबा खालामनो थांनोसै आं मादिलाय सोमसियाबो उनाव हौवाया फैनानै सोमसिखौ लांबा लासैनो जागोन ना बुंखा दंफाव नङाबा हाबा जागोन ना जाया फाल्थु खोथा बुंनाङा दे देलाय दे उननि जाबाय थागोन दे गोसाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौआ थैग्रोगोनसो नामाब्रा आंलाय पन्डित मोनसे खोथा खोन्थालाय बे हाबा जायाबा मा जायोब्रा मानसि जोनोम मोनबाय जेब्ला हाबा जाखानांगोनखा बियोलाय मिथिंगायारि नेमखा नोंलाय हाबा जादोंना जायाखैब्रा मा गोदाव सोराव सोंबाय थायोलै पुर'हितखौनो पुर'हितफोरा एकदमबारे गुन्दा जायोनो मान गैया सनमान गैया मा सोंनाय जादों आरे सोंनायावलाय मा थाङोब्रा सोंदोंसो दा खायसे पन्डितफ्रा सैनासो जानानै एकदमबारे हाबा जायालासे थानाय सिख्लाफोर एदाव खुमायोना बिहामजोफोर एदाव खुमायोना बेनिखायनो सोंदोंब्रा सोंनायावलाय माथो थाङो
फिसा हामा बेफोरबायदि खोथा बुंनो हामा इसोरखौ गि फिसा इसोरखौ गि आंलाय इसोरखौ गिखायो देब्रा पण्डित खोन्थालाय हाबा जाबा मोजां नंगौना फैदो आइ फैदो मा खालामनो आंनि लिरनायाव जि दं बेसो जायो खोमा फै आइ फै रथ' महाराजा बे हाबाया जानो हाया जानो होआ आं बे हाबाखौ मानि थाखाय जानो हाया आरो आंनि फिसाजोनि बरादखौ लिरग्रा सोर नों आं रावनिबो बराद लिरग्रा नङा नाथाय आं मानसि मोजां सानग्रासो रजे फैदो रजे औ सोमस्रि आं नोंनि रजेखौ लानानै फैबाय आं बेफोरबायदि सेंग्रानो हाबा हरा आङो हाबानि दिनाव थाब फैनांगौ बे मिन्थिया नामा दासो बबेनिफ्राय फैदों बियो आं बेबायदि मानसिनो आंनि फिसाजोखौ होआ आंनि फिसाजो सोमस्रिया आंनि थाखाय दायमोनसो नोंसोरनि बायदि खैला नङा गोसो जाबा बाहायगोन गोसो गैयाबा गारहरगोन नाथाय आंनि खोथाखौथ' खोनासं दा जेबो जानो हाया दे पण्डित हाबाया स्टार्ट खालामदो आइला सन्थला नोंबो मालाय मा जानानै थाखो मानसियालाय हा सन्थला ओंखारबो मानसिया दरखार गैयालां दरखार गैया आं बेयावनो थाबाय थागोन नांगौबा आंनि जिउखौनो फोजोब थेवबो सिखारथारालां आइला नों लाजिया नामा सन्थला नों लाजिया नामा मानि थाखाय मा खिथुनि थाखाय लाजिनांगौब्रा नैबे सन्थलाया सिखाव डाकेट खालामाखैथ' आं दिनै हाबा जागोन आं मन्दपनिफ्रायनो सिखारा आं बेसेबां बेफोरबायदि मन्दपनिफ्राय बेबायदि हिनजाव लाना खारनानै थाङोलाय नाले सोमसै नों आं दिनै हाबा जानांगौ आयौ आं रोंलाहाय बोरैबाबा अनखांखांबो मोनलायलांबाय आं सन्थलाखौ सन्थला नोंनानो जायो नामा मालायनि हिनजाव गोदानफोरखौ नुबानो हौवा जाब्रबनो लुगैनाय टाटा सिखार मानसिया आं जानो होननानै जादों नामा हिनजाव गोदानफोरानो मोनसे प्रब्लेम जाबाय थायोब्ला आं मा खालामनोलाय आं दिनैबाबो बे बाराव सिखारालै मा खालाम एसेबां बादुरि मारना नों सोमस्रि आंखौ खेबसे खोनासंना जेबो खोनासङा होननानै बुंदोंना आंनि फिसाजो एबार आंनि खोथासो खोनासंगोन हाबायाव बेसेबां खरसा थांदों थाङाखै आं बेफोरखौ नांगौबा उनाव नोंनो हरफिनजोबगोन सुदै मुलै थेवबो आंनि फिसाजोखौ नोंनो होनो हाया आं खोनासं आफा आंनि दाय गैयाथ' आंखौ किडनेपसो खालामदोंमोन किडनेप औ आंखौ किडनेपसो खालामदोंमोन प्लिज आंनो सोमस्रिखौ अननानै हाबा होथार आंनो आरो आंखौ किडनेप खालामग्राया बै हौवा गोदानानो मा होनदों नों खोथाखौ सानै हयै बुं औ आं सैथोखौनो बुंदों बैनो खालामदों आंखौ किडनेप नोंखौ हिनजाव गोनां खालामनानैसो किडनेप खालामदों दा ओमफ्राय आंनिलाय मा दायलय मा जाबावगोन आं जेबो साननानैनो मोनला माथो अननानै आंनोनो हाबाखौनो होदो प्लिज सोमस्रि आफाखौ बुजायना नोङो आफाया मा डिसिसन लायो बेखौनो आङो नाजावगोन रजे आं जेबो डिसिसन लानो हाला रजे थैयो थाङो बुलायो मालायो जेबो मिन्थियालां जायखिजाया मन्दपनिफ्राय सिखारखाया आरो माबार दे खैना गोदान माबार हाबानि टाइमा गैला नङाबा हाबाया केन्सेल जाथारसिगोन मा खालामनो दे बुं आफा नों जेखौ मोजां नुयो बेखौनो खालामदो प्लिज सोमस्रि बिदि दाबुं गोसोआ गावगोन आंना बेनोथ' आं सानबाबो सानख'नो हायासै माथो सानबाय थानोब्रा है रजे लानानै थां मन्दिराव हाबा खालामहैथों थां कर्ट मेरेज खालामना लायथों सोमस्रि हाबानि टाइमा बारग' खोमा जाखो जों गोदान मन्दिराव थांनानै हाबा खालामहैगोन आइनि खाथियाव जोङो कर्ट मेरेज खालामहैगोन थौ सोमस्रि आंजों सोमस्रि थांदो थां दे सोमस्रि माखौ लुगैयो बेखौनो मावबानो जाबाय दे बुं हाबानि टाइमाबो गैखालाबालाय आरो हाबानि टाइमा जोब्बाय एबारनिफ्राय हाबा गैला आं थांसै थौदो सोमस्रि थांनोसै आरो नोंहालाय मा मन्दाबावनो थिनथावबाय थानोसै नामा मानसियालाय मा जाखोब्रा फाग्लासो जाबाय नामाब्रा थाबाय थाथ'लै नोङो र' आं सोमस्रिखौ नायना फैनि दे फिसा नोंबो थांदो बेनो आंनि जिउआ बेनो मोनसे पुतला जानासो थाबाय माथो नांगौ समाव गेलेजानाय सन्थला मोनसे पुतलासो जाबाय माथो नों दे जानाय नङालै खारनोसैलै आं सन्थला बिदिनो नों बयजोंबो थगायजाबाय था बिदिनो नोङो बयजोंबो पुतला बायदि बाहायजाबाय था थेवबो लाजिनाय गैयाना नों सन्थला आयौ मा जाखो सन्थलायालाय
स' लोगोफोर नेक्स्ट पार्टआव नुगोन सन्थलाया मा स्टेप लायो बा सन्थलाया मा जागोन आरो सोमस्रिनि हाबाया माबायदि जानानै थांगोन बेखौ नोंथांमोनाथ' नेक्स्ट एपिसोडआवसो नुसिगोन। दिनैनि एपिसोडआवथ' हाबाया केन्सेल जाबाय नङा होमबा? लोगोफोर माबा मोनसे सानो माबा मोनसे जायो माबा मोनसे मावनाङो नङा होमबा? स' मानसिया गावनि गोसो बायदि खालामनो सानबाबो मालाबा माबा खालामनो हाया जायो नङा होमबा? थासारिनि बोबथिंनायजों नङा होमबा? स' बेबायदिनो मानसि जिउआव जोबोर गुलाय गुजाय जायो मालाबा मालाबा मा जायो मा जाया फात्ताखौनो मोना। स' नोंथांमोना लाब्राखौ नायोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होनानै गालां दाबाव। स' दिनैनि हाबायाथ' केन्सेल जाबाय। नेक्स्ट एपिसोडआव नुगोन सोमस्रिया मा स्टेप लायो आरो सन्थलाया मा खालामगोन। स' लोगोफोर बाय बाय टेक केयार।